हाय लोगोफोर जोंना नै खामानिया दिनै हाग्रा दाननायसो नायलाबायदो दिनैनि बे ब्लगखौ हाग्रा दानलाबायनायखौ नै बेखौ दानलांनांगौ आरो साइथिं जिंनिखौ ओरै दानगासिनो दं ओरै साथामखानो नों दसे हमदोब्रा एकदम साफायलाबायदो बखिलाबायदो दाननांगौ बे माबावदोंसो आर्मियाबो हास्लाबा बे बानायफ्रा गिलिर गिलिरथार दैयानो 2 लिटार गाहाम दङ सोरनाबाथ' 3 लिटार दै गैयि जायगायाव गोलैबा आखाइ सुनो सोआ जायो बिनिखायनो 3 लिटार गाहाम लायो जोङो दै सिङाव सोनानै बिनि उनाव ओंखाम दंबावो ओरै दं माखासे ओरै दानदों जाहैबाय नैबे हारसिं आरो ओरैजा आसोला माबा मानसिफ्रा हाजिरा मावनानै जायाबानो उफाय गैया जानुवारियाव गोगोम पिकनिक जानांगौ फैनो मोनबाथाय जासिगोन आरो नै बिसोर सानैया सिखा लाबाखै बिसोरो दा बेग लानांदों ओमफ्राय दा दसे दाननानै सोलायगोन आरो बिसोरबो दाननांगौ ओमफ्राय ओरैनो दानगासिनो दंखायो माखासे सिखा मिटबो लाबोदों ओइ नै गिदिरनो दा दंफां गिदिर माने दाननांगौ नै जोंहा नारेंखल थाइसे मोनदों सिरिनाय जानो नागिरदों आरो जों दा नारेंखल बैनि नारेंखल बिफाङा बैनिफ्राय लाबोबाय गोबाबसो जागोन बेना एसे लोंमारनांगोन लाबो दारियावसो नांजोबबाय र' एसे लोंनि दे बिरन माबा लोंग्रो दे गान्जि लोंग्रो गैला हरदो वा बिदिया बोरै खें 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 माबायाव तामिलफोराव देन्जार गाजाना लोंलायनो मोजांब्रा एसे लोंजासाबो दे नालेंखर हादो मोदोमाबो जा रोजाखा मानसि लाखिलै नालेंखर थेंकिउ दे आंना जायोलै फिसाबाबो गोदै दा नांगौबा नांला थांनो होबावो थांनाया जा गोबाव बेहायनो गाहैदों खोमा नालेंखराबो गोजौथार दा एबार हाग्रा दानसैलाय दाखांबा होखावखा दानखावखा नै एकदम देन्जार गुवार गुवार दाननो होखाबाय दानि जोंना माबाया फैदोंमोन थिखादारा बैखौ होबावखा बैखौ फैसावलाबायो होखाव जाबा मानसिफ्रा बेफोराव मावनानै जायाबा उफाय गैलाना हाब नोंना माथो दारि माला माला रज'खोलै ए बेखौ दानजोबदो ओरैबो माखासे दानलांगासिनो ह माखासे जिरायबाय बादुलाफ्रा हनै नै बा देन्जार हाग्रा दं बेखौ फुरा दानलांजोबनांगौ लामसाम एबार हले हाग्रा गिदिर गिदिरथारलै लोगोफोर ओरै नाहरलाय ओरै दानबोजोब्बाय गासिबो फुरा बे हाग्राखौ दानलांजोबनांगौ आरो खावसेबो दङ बिदि दाननांगौ दाननायफ्रा जाबा मानसिफ्रा मावनानै जायाबानो उफाय गैया मालाय सैथानफ्रासो न'आव जिरायनो थाखा खामायनो हायोलै दा जाम्बा मानसि जाहैबाय जोंबायदि मावना जानांगौ जाम्बासो होनखायोना आरो सिख्लाफोरखौथ' दा बुंसै जाम्बासो होनखायो बिदि खामानि मावलाबायग्राखौ नैखौ दानबावनोसैसो ओरैजा नै फारसेनिफ्राय ओरै होलांसै आरो र' खाफायलाय खाफायबाय दंखायो दा बे खर' खैजाबो साराय हरलाबाय एसे दाननायखौ
जोबलांलायबाय गरमनिफ्राय ओरै बेलांसै आरो जाथ'बाय दे जोंबायलै जों दा नै ओंखाम जानो थांनो नागिरबाय नै 12ता जाबाय आरो टाइमा ओमफ्राय दा नै ओंखाम जानानै मावबावगोन आरो खामानिखौ ओमफ्राय ओंखाम जानायखौ एसे देखायनोसै ओमफ्राय फोजोबनोसै आरो ओंखाम जाखांनानै भिडिअखौल' फोजोबगोन ओमफ्राय खामानियाथ' जोबा खामानि मावबाय थागोन आरो बेफोरबायदि बिदिनो दानलांबाय थानांगौ लाम फारनैथिंबो ओरैबो दानदों नै ओरैजा बारा गैयामोन ओरैजा बांसिन दं जोंना नै ओंखाम जानाय पजिसनाव गासिबो जिरायजोब्बाय नै गासिबो ओंखाम बरनजोब्बाय नै सोरबा आखाइ सुगासिनो दं सासे ओमफ्राय नै ओरैजा नै बाथोन बुथोन राननानै जालाबायनांगौ जोंना नै ओंख्रिफोरखौ नायदो बेना नाफोर दंलाबायो नै ना बाथोन माबा एवनाय ओमफ्राय नैबे कफि आलु ओमफ्राय नैबे आलु माबा मा रग'लै फान्थावबो दं माबाबो दं नामा मा होनो थास' बेदर ओमफ्राय नै आंना ओंख्रिया नै फान्थावजों फान्थाव नङालै सरि लावजों माबा आलु ओमफ्राय ओरै बेना माबा ना बाथोन दं बेनाबो ना एवनाय र' आं जागोन र' दा ओरै लायलाबायनोसै सोरनाबा हावलाद खांनानै दे नों हानना हर मोजाङै जादै मोजाङै ओरैजा फारसेथिं थाबाय रेल लाइन नै हाग्राया बेनो आरो दाननांगौ जोंना जों बै जेराव दोन्दोंमोन आरो ओंखाम बेखौ ओरै दावखोलांदोंमोन दहाय आं फार्स्ट भिडिअ खालामनाया ओमफ्राय दा ओरै फैफिननानै जों बेयाव जाफैबाय औवा सायायाव ओमफ्य साथाम माखासेया थांबाय ओं जायो नांला जागोन दा जानोसै ओं जागोन र' एसे जाग्रोना लानोसै थानायखिनिखौ ओमफ्राय लानोसैब्रा हर होनबालाय हरखा लखबब्रा लखब सर्बनास आंनाबो सोआलै आंना बथला मैया माबायाव थांबायना मा होनोमोनथाय दा एसे जानायखौ आं जानायखौ खब'से देखायनोसै र' दे नोंसोर जानायखौ देखायगोन दे लाजिया आं होनदों नामा अमा जानायखौ देखायनो र' खुमब्रा जानायखौ मानसिखौ ओरैनोसो अमा होनो दै गुफुरफुरखाय ओमफ्राय माबा आरो कुमार नैबे गस्ला माबा गाननाया गलाब बिदि होननाङाब्रा गुदुं दंलायबावसै नै अलंबार ओंख्रि नांगौबा लादो आयै नांगौबा लांफै सोरनो सोरनाबा 3 लिटार गाहाम लाबोदों नखाय जोंना लोगोफ्रा आंना बेग सिङाव दंबावोसो मोनसे नै बेग सिङावबो थायो थाव जाला आखाया फारसे एसेनोसै लोगोफोर ब्लग भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो सेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो फायार खालामना होदो बाय बाय साबस्क्राइब खालाम